मानिमुनिजों आलु मानामुनिजों आलु एवगासिनो फुंनि खाजा गेसबो गैया नालाय बनजोंनो लागायगासिनो नै गेस बायनो हायिनि आगलासो जासाबनांसिगोन आरो नै मानामुनिजों आलु एवदो खोबलायनाङा ना अराबो इदिसो गेस गैया खोबनांगोन नामा है आंगा मा खालामबाय दं नोंलाय मा खालामबाय दं आंगा एवनाबो होफैथारालै नै साला एवनाबो होफैथारा नै साला माबायदि मानसि बिनानाव लिले एवनाबो होफैथारा अरबा नारा एरनायल'थार ए अर नारखांबाय आं संबा बेसे गोथाव जायो ब्लेडआलाय ब्लेड गैया माथो मा मावबाय दं नोंलाय इदिलाय आब्रा साला दिनैसो फुल साफायहांदों नोङो दोन जानो बोरमायानो लागायफैगोन हर थाफैलायो मालायनि बोरमाया आंनालाय मोनदोंना मोनाखैब्रा ओंख्रियालाय ओंखाम उखैनाया बारा जाबाय नायनि एसे र' दै होदोंमोन बे माथो रोंलालै आंलाय खामसिगोन दे जाहांदो र' दुन्दियाखौ लाबोदो ए माथो रोसि जाजोबखो हा रानगोन ना बे आलुखौ नाफुगोन नामा होनोसै होनबा ए नांबावगौमोनलै मोननोसै मोनबाय मोननायालाय गोथाव जासिगोन र' इयो अरा दासो नोगोद जाखावदो दुन्दिया होबाय नाख्रुबनांगोन आलुखौ गोथाव जागोन मोना माथिगालदाब संजानांगौमोन ना आलुजों टेस्टि जाखासिगोन बे बरिया जाबाय नि गोथाव जागोन बिदिनो ग्रेभि जानांगोन बेखौ सिदोब सिदोब ओंखाम गुदुंजों लगाय लगाय जादो टेनसन गैला आलु बाथोन देनांगौमोनथ' दाबो खांदो जाबाय इयो इसेखौ नांखागौ जाबाय इयो दासो फैदों नै होबा खारबोसिनसो है र' नोंसोरखौ र' मानिबावा माथो ओइ गथ'माखा
Terus tuh ya, baluan ini आरोना नै माखासेखौ सुबाय सावनोसै बेखौ बेखौबो सावफानोसै एम्फौ नङा बानलुआनो दि दांनानैसैखौ इयाव अरखियाव सावनोसै सावा बेखौ थुखानांगोनथ' होबायनि सावनाया जोंना आलुखौ बेखौ बेलथायनानैसै आं एबार फारसे खामबाय जाबाय नै खामबाय जाबाय बियो हांगारखौ बुस्रिजोबना लाबाय आङो हांगार बुस्रिनानै नैयाव होनोसै थबसियाव होनोसै गुदुंथार ओइ बारसावदो जुलांबाय नै गेब्लेजोब्बाय